धन्यबाद होदों, साबायखर बावदों आरो बिथांखौ जों UPPL हान्जायाव बरायबाय आरो बिथाङा थि समावनो थि मोनसे माने डिसिसन लाबाय। बिथाङा सासे रायजोनि प्रति खामानि मावग्रा बेक्ति। थांनाय समावहाय BTC बिसायख'थियावहाय सालबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा जय मुसाहारिखौ देरहाहोदों। देरहाखांनायनि उनावहाय बे बिरुदियाव थाबाय, बिरुदियाव थानानै बियो खामानि मावनो हायाखै। दा रायजोनि खामानि मावनो थाखाय जिहेथु बियो देरहासार जादोंमोन, दा खामानि मावनो हायाबा रायजोफ्रा गाज्रि मोनगोन। बे बाथ्राखौ बुजिनानै बिथाङा दिनैहाय सरकारखौ मदद होनो फैदों आरो दायबद्धताखौ लानानै बिनि जे मोनसे रेसपन्सिबिलिटि बेखौ लानानै बिथाङा दिनैहाय जोंनि UPPL दोलोआव हाबनानै BTC सरकारजों खामानि मावनो थाखाय फैदों। आं बिथांखौ बिनि थाखायनो धन्यबाद होयो आरो जोङो बुंनो लुबैयो जे BTC सरकारा सालबारि ओनसोलाव जे जौगानायनि खामानि बेखौ मोजाङै मावनो हासिगोन आरो बेखौ BTCनि सालबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा एबा जौगानायनि खाबुखौ मोजाङैनो मोनसिगोन। दा बे जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा आरो सालबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोथार दिन आरो बेजों रायजो राजाफ्रा जथेस्थ' मदद जागोन होननानै आं बुंनो सानो। मा जागोनथ' नङा, अलरेडि जानानै दंखायो। हाग्रामा महिलानि जे अबस्था बेयो जोबोद गाज्रि, बेयो जानानै दंखायो आरो बेयो नैबे बिसायख'थिनि उनावनो मा महर लागोन बेखौ रायजोफ्रा नुगोन। खारन 17था बेयो देरहादों, 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव 17था देरहादों, बिनिफ्राय खारै खारै खारनानै दा 10थाल'सै। दा जोंनिया 12थामोन, नाथाय फैयै फैयै जोङो 18थायाव फैबाय। थ' बिथांनि अबस्थाया मा बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिदों। दा फैबाय थानाय समावहाय रायजो राजाफ्रा जिहेथु दादागिरिखौ सुखुवा, अपसासनखौ सुखुवा, थगायनायखौ सुखुवा, गथिखे हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF खौ दिनै रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय। दा जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC सरकारा रायजोनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, मोजाङै खामानि मावगासिनो दङ, बेखौ मोजां मोनबाय। दा गथिखे मोजांजों गाज्रिजों रुजुनानै थाङोबा हाग्रामाया गाज्रियाव गोलैबाय, प्रमद बर'आ मोजाङाव गोग्लैबाय, गथिखे बिथांनि अबस्थाया दा गाज्रि। जय मुसा जिहेथु मैया मैया जोङो UPPL हान्जानिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो सायख'बाय आरो बे जोंनि हान्जानि मोनसे सिद्धान्त। जोङो NDAनि मोनसे पार्टनार मोनसे माने हान्जा, गथिखे NDAआ जोंनो माने UPPLनो क'क्राझार लक सभा जोंनो हगारदों। दा गथिखे जोंहा जोंनि मथे जों सायख'नानै जों मैया फोसावबाय आरो जोंहा फोथायनाय दङ जे क'क्राझार लक सभा समस्तियाव BJPआ जोंखौ मदद होगोन, GSPआ जोंखौ मदद होगोन आरो रायजो राजाफोर जोंखौ मदद होगोन आरो बेबायदिनो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जागोन। जिहेथु आं मिथिया आरो बे बाथ्राखौ लानानै आं दिनैसिम दा राइट now आंनियाव बिदि खबरबो गैया, जगाजगा दंबाय थायो। बे सासे एसपिरेन्टमोन, खिन्थु राजु नार्जारिल' नङा, एसपिरेन्टआ राजु नार्जारिल' नङा, जोंनि दोलोआव गोबाङानो एसपिरेन्ट, बयबो मोननो लुबैनाया दंमोन, खिन्थु आल्टिमेटलि दला हान्जाया माने जायखौ थांखि लायो बेखौ मानिनाया दलनि धोरोम। साफ्रोमबो दलाव मावथिफ्रा बिनि धोरोम बेखौ मानिनानै थांनाया धोरोम जानांगौ। आं मिजिंथिदों राजु नार्जारिया हयथ' दुखु खस्थ' एसे मोनगोन गोसोआव, बेखौ जों गनायो आरो बिथाङा सासे हान्जानि सासे मोजां वार्कार, सासे मोजां दैदेनगिरि, गथिखे हान्जाजों बिथाङा थानानै खामानि मावगोन, बेवहाय जोंहा खुनु सन्देह गैया आरो बे थासारिखौ जोङो मोनो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव। फोनांजाब राहा 6900451157। बेंटल काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 9678041226। बिरनगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 6901341656। आरो दालिगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।